बेरायनो फैदों जाखांबाय फाखाम जाबाय बुंनो फैयाखै बुहुद सान्दुं गोसा थाबायबाय थादो दायो एनै मालिकआ दासो फैदो नैबे आगै दखान बानायगोन ना बुहुद सान्दुं गोसा नायनोनो हाया सान्दुं गोसा बेरायबाय मा बेरायबाय बेरायाखैना जों बैयावसो थाङो दैया इनि दैयाव दुगै नामा गावहा दुगैनो मोननानैबो बेयाव दुगै नामा बेयाव दुगै बैयावसो दुगैदों दै नायनोबा बहुद मोजांखा इनि दुगैबाय थाथावथाव गोथौनो माने दैया बहुद लेथ्रा आरोना सायहानि बरियानि बे बिथाङा माबा फिल्म डाउनलड खालामनो लेंना लाबोदों जोंखौ बेयाव ओइनै इखिजाय साइकेल फैदों र' इखिजाय इसेबांल' मानसियानो आंखौबो इदि दाबो मोनहां जादों बाथौ मन्दिर मोनसिगोन र' गोलैबा गैलालै नोंना मबाइला मोनफैबाय नै जों बेयाव दायो थानो नागिरदों जायगाया बहुद मोजांखा नै इन्टारेस्टिं ना लोगोफोर जेनेबा जायगाया नैयाव दं बे बाथौ मन्दिर सिं सादोंनो बेना बेयाव सिं सादों जों दायो फैबाय न'आव दहाय थांनानै न' मोनहां जादोर' नै फैबाय जों फैबाय न'आव फैबाय न' मोनबाय नै जोंहाना न'आ जोंहाना न' माने आं आलासिसो जानो फैदों दहायनो फैनाय फैनो लिंलायलायनायखौ थाल गैबावा खोमा नै आब'आ सिला सिबदों जोंना खामसालियाव सिबदों स्लिम सिबदोंथ' न'आव फैदों न'आव नै बे बेरलाय आंखौ रागा जोंदों मानोबा ओइ नै बे आंखौ रागा जोंदों